सनसबित असभ्यखौबो थगायबाय। बिबारि असभ्यआबो थगायजाबाय, सनसबित असभ्यआबो थगायजाबाय लाफाथि लाहारिजों। बिबारनिफ्राय 30,000 दामनि मबाइलखौ लुथिनो हाबाय। बेनिफ्राय सनसबित भिखारिनिफ्राय 300 थाखाखौ बासायनो हाबाय। क्या दिमाग लगाया रे तू, लाफाथि लाहारि। आरो एसेबां भिखारि साला बेदर जानो लुबैदों। हाजिरा खामला मावनो जानो हाया बा सिखाव खावनानै जानो हाया आरो आंनि 300 फैसाजोंनो जानो होननानै नेबाय दं आरो बियो। जेनेबा आं होगोनसो आरो बेनो ओरैनो 300 फैसा ओंखारदों आंनिया। तारमास्टेरि थगायजाबायलै माइसि भला भालि। सोर मा थगायजादोंलै आब'? आरो मानो मिनिसोदों नोङो हारसिंनो? आयु रख'आ खोनाबाय नामा इहाय? नोंनोलाय मानो नांगौसि? आरो बुथुखु नों आंनि मा खिथु जाबाय थायोलै हा? बेफोरखौ बाद हो। सनसबितजों नोंहा मा खामानि दंमोनलै आब'? जेबो खामानि गैयामोन। होमबालाय नोंखौलाय मानो बियो खामानि दं होननानै लिंहरनाय? मा बुंबावनो? सनसबितआ आंनियाव फैसा दाहार बिदोंमोन, मिन्थिगौ ना? फैसा दाहार। आं बै सानसेखालि माने होगोन होनना बुंदोंमोनलै, बुंना लाफ्लांदोंमोन। बेखौनो माने बियो आंनिफ्राय बिगासिनो बेदर जानो फैसा नांगौनो, बेदर जानो। नंमारगौना नंमारालै? नंगौलै माबा नंगौ। बेनिफ्राय आंहा उन्दुनो ओंखारदों। थां। आंखौ CID खालामबाय थानाङा नोङो बेयाव। थां फराय थां। आंखौनो CID खालामबाय थायो साला पापि गथ'आ। ओरैबाबो नोंसोरो आंजों थगायनो जायो थां। हाय लोगोफोर, नोंथांमोना जायबा अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ नायनो होननानै नेगासिनो दङमोन, आंनाव बिगासिनो दंमोन भिडिअ'खौ। आङो भिडिअ'खौ हगारबाय लोगोफोर, नोंथांमोना नायहैदो। लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायहैदो। जायनावबा नटिफिकेसन थाङाखै, जायबा मोनाखै, थांनानै नायहै आरोना। भिडिअ'खौ हगारनायाव एसे गोबाव जाबाय आरोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर दाना भिडिअ'खौ नायलांदो। आरो जायबा अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ नुवाखैबा बा नटिफिकेसन थाङाखैबा डिसक्रिपसनाव होना दोनदों लिंकखौ, नायहैबानो जाबाय थांनानै। आसोल नों सिगाङाव जा। या मानो रावबोआनो गैया? थेवब्लाबो मानोबा लाजिनाय मोनदों आं। थौलै गावनि हिनजावखौनो लाजियो नामा? साननैसोनि उनाव नोंनि हिनजावनो जासिगोन। थेवब्लाबो आरोलै। फन हरबायानो खोना। हेलौ बेटाव, अबाव? माथो दाबो फैयाखै? नै जोंफोर नोंसानि लामायावनो दं। दे फैदो, माबोरै? औ नै थांगासिनो। नै लामायावनो दंथारो। दे फैदो, हाबफैदो न'। लाजिनाङा दे, रावबो गैखाया। दे थुदो। फैबाय नोंसोरो? दे जिराय। औ, मा खालामबाय दङमोन नोङो? जेबो खालामाखैमोन आं, नोंसोरखौ नेबाय दङमोन। दे जिराय, मा गसंबाय थाखो? बा न'आ माथो सोरगो रखमलै, जोंहाना आरो हानि गोबोरखिनि। जोंहानि न'आव फैनानै बोरै मोनखो बेटाव? मोजांथार। बा नोंसानि न'आ मा एसे मोजांलै? जोंहानियासो मोजां नङालै सनिया। दे उनाव मोजां जालांगोन ना नोंसानियाबो? न'आव रावबो गैमारा न'? ओहो, बाजैखौ गाबोन सिजारिन खालामगोन ना, बेयाव थांजोबदों। बिमानि जासिगोन मालाय। ओमफ्राय सनिया, फुजा सफैथारबाय माथो, मा दख'नाफोर बायबायना बायाखै? बायनाय जाथ'वाखै र', बायनोसो सानगासिनो। नोंसोरलाय? फैसायानो गैयालै, गस्ला बोरायफोरजोंसो नायनांगोन एबार। ओमफ्राय नोंलाय बेटाव? आंबो गस्ला बोरायफोरजोंनो नायबाय बायनोसैलै। जोंलाय आरो मा, सेंग्रा मानसि जेबो नङालै। बेटावनो आङो फुजानि गस्ला गांसे बायना होनांगोन र'। नोंसोरो रायज्लायथ'नाय, आं बाहेरायाव थांना फैनि र'। दे। मोजांबा खबरफोरा? मोजांथ' दे, नोंहालाय? दं, आंहाबो मोजां। ओमफ्राय नोंहालाय मानो फुजायाव गस्ला बोरायफोरजोंनो थांनो ओंखारदों? आंहा दे नों गस्ला बोरायजों नायनाङा, आं बायना होगोन।
मा नों बायना होगोन? औ मा नों आंनि बायना होनायखौ गाना आरो? गाना थायो आरो सोरबा जाम्बिलाय। आं दा बेसेबा मोजांसो मोनदों नोंदि आंनो फुजानि थाखाय गस्ला बायना होनो ओंखारदों। आंहा ओरैनोबा गस्ला बायनो थाइसेबो फैसा गैखायामोन। बिटाव मा सानबाय थाखो? मा नोङो आंनि होनाय गस्लाखौ गाना नामा? मानो गाना जानो सना? सनाया होनाय गस्लाखौनो गाना जायो आरो सोरबा। नाथाय सना आंसो नोंनो जेबो बायना होनो हानाय नङा। मानो होनबा आंहा फैसा गैया जादोंसो बे साननैसोआ। जेबो नङा दे। नोङो गाज्रि मोननाङा दे सना। मानो गाज्रि मोनो आंलाय सना? आं जेबो गाज्रि मोना नोंखौ। आंनो नोंखौल' नांगौ। आं नोंनिफ्राय जेबो लुबैया मिथिगौ ना? आं नोंखौल' लुबैयो। नंमारगौ दे नों जोबोद मोजां मार सनिया। लाइफआव नोंनि बायदि गार्लफ्रेन्ड मोननाय नंला आङो। नाथाय नोंसासो आंनो हरनाय नङा खोनालै मोनथिबाथाय। आयौ मानो सानदों बेफोरखौलाय? हराबाबो आंहा नोंजों सिरि सिरि थांखुमागोन आरो। नों आंखौ खावना लांफैबानो जाबाय लामासिम। ओमफ्राय उनाव लायफिनबालाय नोंखौ? आंथ' आरो साख्रिबो मावा। लायबानो फैफिनो आरो सोरबा। लाबोबाबो आरो थांफिनगोन आरो। नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा बेटाव। आंनो नोंखौल' नांगौ मिथिगौ ना? आं नोंनि अनगा रावखौबो मोजां मोनलाथ'। I love you बेटाव। आं नोंखौ जोबोद मोजां मोनमारो। I love you too सनिया। आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनमारो। सना नों आंनि अनगा रावबो सिख्लाखौबो नोजोर होनांला दे, नायनांलाबो दे। गोसथोनायखौथ' बाद हो, नों नायनांलाबो रावखौबो। जागोन दे सना, आं नोंनि अनगा रावखौबो नाया मिथिगौ ना? औ नायनाङाबो। आरो नोंबो आंनि अनगा रावबो सेंग्राखौनो नोजोर होनांला मिथिगौ ना? आंथ' रावखौबो नायखाला। औ नायनाङा दे सना नोङो आंनि अनगा रावखौबो। नायालै नाया, आं नोंनि अनगा रावखौबो गोसोबो गैखाला। आं नोंजोंनो जुलि जागोन। औ सना, जोंहा साननैसोनि उनाव खारखुमासिगोन ना? औ जागोन दे सना। थाब थाब ओंखाम ओंख्रि संनानै थांसै हस्पिटालाव आंबो। टिल्लु औ मायो आब'। टिल्लु दिनै मोस्रोमखौ सिजारिन खालामगोन। ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संखांनानै हस्पिटालाव थांसै। नोङो थाथ' दे। जागोन दे आब', आंबो मोजांबा थांनो हागौमोन। दे मोस्रोमनिया हामगौबानो नोंखौबो लांसै डक्टरनियाव। आंनि आथिङा हामबावगोन ना आब'? हामगोनलै जाम्बा हामगोन। मानो टेनसन लाबाय थायो? आरो बिमाय जासिगोन माथो नोङो हो? आरो आं बिमायं। आब' बुरिबाय माथो नोङो बिमायं जासिगोन। औ र' ओमफ्राय दा सिजारिनखौसो खैथासोआव खालामोबा? आं फनबो खालामाखै। र'नाय आङो फन खालामनि। औ दे खालामहर। हेलौ उन्दैफ्राय आरो मा खालामदों? दा ओरैनो दंथ'यो र'। ओमफ्राय सिजारिनखौथ' दिनैनो खालामगोन न'? खैथासोआव खालामगोन? डक्टरालाय ओरैनो 11थासोआव खालामगोन होनना बुंदों र'। दे आंबो थांगासिनो र'। आङो ओंखाम ओंख्रि संखांनानै थांनि। औ दे बेवाइसो फैबानो जाबाय। दे होमबालाय दोनथ'नोसै उन्दैफोर। दे 11थासोआव खालामगोन नै। दा खैथा जाखो? 9थायानो जासिगोन माथो। आङो ओंखाम संहैनोसै र'। औ दे आब' संहै। बिमाय जासिगोन होनबा आंबो। ओमफ्राय बिफासो माला जानो मोनगोन? माथो आंना बिमाया फनखौनो खालामाखैलै। सनाखौ नुयिया बेसेबा गोबाव जाबाय। दाखालिफोर फैनो नागिरबाय फोजोंसार गुमैयाबो लोमजाना होनानै। दा आरो बे साननैसोआ बिबारि आब'आ फैनो होथ'वाखै। माला नुबावगोनसि नोंखौ सना लैथोस्रि? फनखौनो खेबसे खालामनि र'। हेलौ गांजेमा गोसोम रानि नोंसो? माबा आं फोजोंसार गुमैनायावसो फन खालामदोंमोन। नाथाय फोजोंसार गुमैनायाव फन नाङैखाय आं लैथोस्रि आब'नियाव हरदों। गैया नामा लैथोस्रि आब'आ? गैया, बियो गारियाव ओंखारलांदों, मबाइलखौ लाङाखै। ओमफ्राय फोजोंसार आदानो फन नाङाखै होनबा? मायबाफोर खामानि दंमोन नामा? जेबो खामानि गैया, माने गुमैया जोंहानाव फैगोन होनना बुंदोंमोन ना। माला फैगोनबा बेखौनो आङो सोंनो थाखाय फन हरदोंमोन। थांगोन र' साननैसोनि उनाव। माथो बिबारि बाजैया थांनो होथ'वाखैनो। माने मोस्रोम आब'खौ हामग्रोनो होदों। दे होमबा दोनथ'। मानो? आंजों रायज्लायला होनबा? बा गाज्रि मोनदों नामा आं रिसिभ खालामनायखाय? मोनाखै दे। दे होमबा आं माने भिडिअ नायनो नागिरदों। दा लैथोस्रि आब' फैबाथाय खिन्थाबानो जाबाय। दे होमबालाय। बे गांजेमा गोसोम रानिया थंगालि जाथारबायलै। बोरैबा बुंथारो बाथ्राफोरखौ नङाबा गोसथोनो नागिरनाय रखमसो बुङो। मानसिखौनो माबा नायनो हाला आं। बे लैथोस्रियाबो फनखौनो मानो हराखै दाहालागि खेबसेबो? आरो गामियाव मानो थांदों बियो? खेबसेबो फन हराखैलै दिनै। आरो मबाइलखौथ' लांफानो हायो।
बे टिलुआ मा सानदों जेनेबा आङो मोनथियासो बिसिनि गोसथोलायनायखौ। जोंबादि फार्स्ट टाइम गोसथोनायनिफ्रायनो आं मोनथिदों नाथाय खिन्थायाखैसो। खिन्थायनोबो मोनसे रिजन दङब्रा बेनिखायसो आं रावनोबो सिगाङाव खिन्थायाखै। बिसोरनि गोसथोलायनायनि गेजेराव अर लागायना होनो सानगासिनो आं नाथाय दाबो जाफुङाखैमोन आं हायाखैयानो। प्लेनिंफोरानो माबा नखथा जाथाराखै दै बाहायबाबो। दा बिसोरनि गोसथोलायनायनि गेजेराव अर लागायना होनो मोननांगौमोन अर। दा बोरै लागायनो आं? आरो टिलुखौ आंनो नांथारगौ खराबाबो लेंग्राबाबो। खरा जाखो लेंग्रा जाखो मा जाखो देनाय? कत धोन सम्पति दङ करोड़पति। आरो हेन्डसामबो टिलुआ। खराबाबो जेबो नङा र'। आरो बे लैथोसेया साला लावदांगिया टिलुखौ मानो दाबो गाराखै मानो ब्रेकआप होआखै? आं साला सानदोंमोन लैथोसेया टिलुखौ खरा जानायनि थाखाय गारगोन होननानै। नाथाय गैया दाबो गाराखै। दा लैथोसेया जुदि टिलुखौ गारोबा टिलुआ सहसावनो हिनजाव नागिरना मोननाय नङाना। बेनिखायनो बियो रावखौबो मोनाबा आंखौनो गोसथोगौमोन आंखौनो लांगौमोन। साला लैथोसे लावदांगिया मानो दाबो ब्रेकआप होआखै बेखौ? थाबैनो ब्रेकआप होबा हामगौमोनलै ब्रेकआप जाबा। गोरिया बांगाल अजाफोरनियाव गोसथोनायनि ताबिज लायनांसिगोनलै आं नङाबा जानाय नंला। टिलुखौ नांथारगौ आंनो टिलुखौ नांथारगौ जिखिजाया। गोसथोनायनि ताबिज मोनाबाबो बै महिनिफोरखौ मोननोबो हानाय र'। बाला सोलाबाबो ना आङो। र' एबार सोलाबबानो आं गोसथोनायनि ताबिजखौ लायनांसिगोन। गांजेमा गोसोम रानि माबा लैथोसे आब' टिलुआ दा नोंनियाव फन हरदोंमोनसो। माबानो फन हरदोंमोननो फोजोंसार आदानो। बेनिफ्राय बिनियाव नाङैखाय नोंनियाव हरदोंमोननो। नंगौ नामा? माबा थांनाय आंनि थाखाय दै गिलाससे फुदुंहैनाय। आं गगा मोनहां मोनदों। आं दै गुसु लोङाखै दिनै थांनाय। लावदांगि जेनेबा आं नोंसोरनि बागै जेबो मोनथियासो आरो। औ जागोन दे जागोन। बे टिलुआबो दहायनिफ्रायनो फन हराखै आं गैयैखायसो। आं गैयाबासो हरनो मोनो बिबो। माबा आब'आ फैगोन ना फन हरदोंना आब'आ? औ ओंखाम ओंख्रि संखांनानै फैगोननो। आयालाय? आया बायजोआव दङ। दे जेबो गिनाङा दे सना। आं जेबो गिनाय मोनाखै। औ सना जेबो गिनाङा। दे होमबा सना आं बायजोआव थाहैनोसै दे। औ दे। सार टाइम जाबायबा? औ नोंथां टाइम जाबाय। दे होमबालाय सार आं बायजोआव थांसै। हे गसाइ हौवासा जादे। हे गसाइ हौवासा जादे। इसोर भगबान। आयै मा जाखो आबा? मा दाबो जायाखै नामा टाइमा? जाबाय आयै दासो खालामनो नागिरदों। मोनथिला आरो हौवासा जायोना हिनजावसा जायो। हे इसोर हे गसाइ हौवासा जादे। है आयै नोंबो माबा हौवासा हिनजावसा गाख्रबबाय थायो। मा सिथा। हस्पिटालावबो बेफोरबायदि बुंबाय थायो नामा? सोरबा खोनाबा मा सानगोन? सोर मा खोनानोखाय रावबो खोनाया। नोङो होमबा हिनजावसा जाबा मोजां मोनगोन आरो हौवासासो जानांगौ आंनि थाखाय। आं हौवासाबाबो जेबो मोना हिनजावसाबाबो जेबो मोना आयै नों बेखौनो मानो बुंबाय थायो? ओहो आबा ओहो हिनजावसा नांथारामोनहाय आंनो हौवासासो नांगौमोन। आं हौवासा हिनजावसा जेबो फाराग साना दे आयै। जिखिजाया मोजाङै जाबानो जाबाय। हौवासायानो जा बा हिनजावसायानो जा। आरो नोङो दसे सिरि थाथ' आयै। होमबालाय हौवासा जोनोम जाबासो मोजां जागौमोन। नों जेबो मोनथिया दे। आयै सिरि थाथ'नाय दसे सिरि थाथ'। मोजांनि थाखायसो सानदोंहाय आङो। नोंसोर आरो आंखौ गाज्रि मोनो। गाज्रि मोनाखै दे आं गाज्रि मोनाखै। जिखिजाया दसे सिरि थाथ'। आरो नोंलाय मानो बेयाव गसंबाय दङ? थां बैयाव जिराय थां। आइजोंबो मा जाबावनो खालि हौवासा नांगौ हिनजावसा नाङा दै। हिनजावसा गथ'आ मा गथ' नङा आरो।